आरो ओरैबायदि मोनसे प्राइज फैदों आंनि नैबे अनलाइन बिहरनायाव माइक्र'फन बिहरनायावहाय अनलाइनाव बे एप्सखौ इउज खालामदों बेनिफ्राय आंनावहाय मोनसे फैदोंब्रा नायदो नै लोगोफोर मा माइक्र'फन नोंथांमोना इउटुब चेनेल खुलियोबा नैबे माइक्र'फनखौ नांगोन आरोखि अनलाइनाव आङो अर्डार खालामनानै सफैबाय दिनैसो सफैदों नै नायनो हागोन लोगोफोर बेलाय बेनो आं नैबे रायज्लायबाय थानाया नोंथांमोनाबो आवाजफोरखौ मोजाङै इउटुबावहाय होनो सानदोंबा अनलाइनाव बिहरनानै नोंथांमोना बे माइक्र'फनखौहाय इउज खालामनो हागोन नोंथांमोननि आवाजआ स्रा स्रा खोनागोन आरोखि गोलोमलायथारबाय आङो थांनो लायनाया अनलाइनावहाय बिराद खस्थ'लै लोमजादोंमोन नालाय दा नोंथांमोना एबारनिफ्राय मोजां खोनासिगोन आरोखि आंनि रायज्लायनायखौ सिगांथ' बांद्राय आवाजआ मोजां खोनायामोन एबारनिफ्राय इउज खालामनाय जासिगोन आरोखि इउटुबाव माबोरै रायज्लायबा साबसिन खोनागोन नोंथांमोनाबो स्रा स्रायै खोनागोन आरोखि बेजों रायज्लायोबा बाइकजों थांलायनाया गोगोम खस्थ'लै नै नोंथांमोन नाय आरो जोंनाथ' जायगायानो हाग्रा बारिलै बिरादनो आसरितसो नै फरेस्ट भिलेजसो गोलैबाय नालाय नोंथांमोना नायनो हागोन गय बारि बागान गोगोम दं दंनायालाय मावनाया मावो आरो नोंथांमोना मा बुंनो सार्च खालामनानै अनलाइनाव बिहरना लादो आरो गोसोबायदि इउटुबावहाय इन्जय लादो मोजां आवाज होनानै बयखौबो मोजां कन्टेन्ट लाबोनानै गोसोखौ फुरा गोजोन होनो हागोन आरोखि नोंथाङाबो गोजोननाय मोनगोन इउटुबावहाय माबायदि आवाजखौ होनांगौ बे आवाजआ नोंनि रावा बेजों मोजां क्लियार जाजोबसिगोन आरोखि स' गाइस बेखिनिल'मोन आंनि दिनैनि कन्टेन्टआ नायदो माइक्र'फना माबायदि अनलाइनाव बिहरनायमोन